नों मा हा थांनाय जायाखै हिंथन नागिरगासिनो माबा गोदान बोसोरनि मोनसे अनज्लायनायनि मोनसे भोज जाबाय जों जुदियाव आंहा एसे देहाया प्रब्लेममोन थेवबाबो रायजोजों लोगोसे ज' फैनानै बाहागो लालायनो मोननायखाय लोमजानायाबो एसे गाहाम मोनलायबाय ओमफ्राय इसोरखौनो धन्यबाद होदों आरो बे गोदान बोसोर 2026 दिनै 1 तारिखनिफ्राय उनथिं जाहाथे जोंनि गासै जिउआ गोजोन जायो आरो जोंनि सोलिनाय गासैनि गेजेरजों इसोरा जेन हामजानाय मोनो बेबायदि लोगोसे हास्थायनाय थेंक इउ सिद गोथाव जादों थाइगिर अनला गोदान बोसोरनि नायलायलाय खुसि मोनजानाया गाहाम जादों जानो हानायनि थाखाय धन्यबाद 2026 मोजां थांथोंसै खाल मानसिनिख्रुइ साबसिन खालामगोन थिग दं दे नोंबो माबा मोनसे बुंगौमोन नामा आंनि नाखौलादे जाबाय दे थोजासे जाबाय दे अनलायनायनि भोज थिग दं नोंसोरखौ लानो मोनाखैना आदसा दे थिगानो दे दे सारा मानिबा आंखालफोर जादों सारा मानिबा आंखाल जादों गासिबो थिगानो दे जानांगोन जानायखौथ' ना जिरायनाय मोनासै गैया जिरायनाय मोनासै नै बाहेरानिसो दां खामथोआखै दिनै खामथोआखै आदसा जागोन गासैबो मोनजागोन खामानि थोलायलायाखै आदसा ओरैबायदि जादों दालि बोथोरा खोथाया गोथावद्राय जाबाय दा जोङो नांगौमोन आदसा खाम नांगौमोन दालि आदसा दा गोरानसो जानो गोनां आदसा मोनगोन सिगाङाव लाल पुलाव जेरै डाबल बस्ता गय लाङो बेबायदि जागासिनो आदसा फोजोबनो हायाखै सन्दाबा मानसि जानाया दा सानैसो yang Pak? Kamera. सोरबा खामगसेबो गारि जादोंबा आंनो आयौ थांगोन लायाखैबा गावा नों मा हा थांनाय जायाखै हिंथन नागिरगासिनो माबा गैला बुस्थुआ ओंखायनो जाखुमाबाय थादों नागिरबाय थादों जोङो दङ ओइ जिरायगासिनो दङ ले इदि जादोंमोन जेनेबा आरो दे Koptu coba sih, Bisa talang beli. Tao nóng khổ khi lớn ơi, ăn cũng làm. Nhưng mà bà mình xếp vào nó hay. Cái gì là dữ?
नांगौ जादोंनो जाखांबाय दे जाखांबाय जाखांमारबायथ' आरो जे जाखांबाय माने हाबलांबाय नांला ओइ मुन जाखांबाय जाखाङाखै दे होमबा Deta. Apa ya? Jakambai. Jakambai. Deh. Kau bawa Hai, New Year nih. Deh. Gue sadar gitu. Bur ya. Zakolnya nih ya. Bila sih duduk sih bila sih duduk kayaknya para jaga. Siapa ndak? biar ketok. Deh. Deh. Apa sih mata kasih? Oh, udah sih. Karena kan udang saya ke. Ndak? Karbaina. Karbaina. Sigang yang rambut. Deh. Dan betul. Mulia. Bali paranda macera. Bali paranda mana sih? Kena. Boleh sumpri gale. Acha. Belakang. Anak itu sudah. Deh. Dah. Mantan lagi sih. Kayak gini orang.